खुलुमबाय। आसाम बिधान सभानि इलेक्सन सफैनाय लोगो लोगोनो बिपिएफ पार्टि आरो इउपिपिएल पार्टिनि गेजेराव दावराव जानायखौ जोङो नुनो मोन्दों। बेफोर दावराव खालामनाया पार्टिनि दावरावसो, रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मुलाम्फा जाया। जों दा नायनि, आसाम बिजेपिनि केबिनेट मिनिस्टार जयन्त माला बरुवा बिथाङा मैया बुंदोंदि बिटिसिआव 15था एमएलए सिट दङ। 15था सिटनि मादाव बिपिएफ पार्टिनो 11था समस्तियाव इलेक्सन गेलेनो सुबिदा होनाय जागोन आरो लोगोसे बिजेपि पार्टिया बिटिसिआव साब्रै केन्डिडेट दारायगोन। बिपिएफ पार्टि आरो बिजेपि पार्टिया लोगो जानानै इलेक्सन गेलेगोन, नाथाय बिजेपि पार्टिया इउपिपिएल पार्टिखौ लोगो लाया होननानै जोङो खौरां मोननो हादों। आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदोंदि आसामनि 40 लाख आइजोफोरा 10 मार्च खालारखालि 9000 रांखौ मोनगोन। 9000 रांनि मादाव 5000 राङा जानुवारि दाननिफ्राय एप्रिल दानसिम मोननो गोनां रां आरो एक्सट्रा 4000 राङा बैसागु फोरबोनि गिफ्ट होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। गासै 9000 रां मोनगोन। आसामनि कंग्रेस पार्टि आरो अखिल गगैनि रायजोर दल, बे मोननै पार्टिया एलायन्स जानानै इलेक्सन गेलेनो थांखि लादोंमोन आरो इलेक्सन गेलेनानै बिजेपि पार्टिखौ फेजेननो बिथांमोना थांखि लादोंमोन, नाथाय बिथांमोना फेलें जाबाय होननानै जोङो बुंनो हायो। मानोना बिथांमोना लोगो जालिया। कंग्रेस पार्टिया रायजोर दलनो नांगौबादि टिकेट होयैनि जाहोनाव अखिल गगैनि पार्टिया रागा जोंनानै लोगो जाला होननानै जोङो मिथिनो मोन्दों। रायजोर दल पार्टिया 20था सिट बिदोंमोन, नाथाय कंग्रेस पार्टिया बिथांमोननो 20था सिट होआखै। 20था सिट बिदोंमोन। 20था सिट मोनैनि उनाव अखिल गगैनि पार्टिया 15था सिट बिदोंमोन, बेखौबो कंग्रेस पार्टिया बिथांमोननो होआसै। कंग्रेस पार्टिया 13थाल' सिट जासिदों आरो बेबो गावनि गोसो बायदि समस्तिखौ लानो हाया होननानै रायजोर दलखौ बुंदों। बेबायदि बुंनायनि थाखाय रायजोर दल बे पार्टिया कंग्रेस पार्टिजों लोगो जानानै इलेक्सन गेलेलिया। आरो लोगोसे रायजोर दलआ बुंदोंदि कंग्रेस पार्टिया रायजोर दलनो नगावआव थानाय दिहिं समस्तिखौ हगारना होयोब्ला अखिल गगैया कंग्रेसनि गासैबो बाथ्राखौनो मानिगोन होननानै बुंदोंमोन, नाथाय बे सिटखौ कंग्रेस पार्टिया हगारनानै होआखै। बेबारनि एमएलए इलेक्सनावबो आसामनि बिजेपि पार्टिखौ अपजिसन पार्टिफ्रा फेजेननो हानाया जोबोद गोब्राब जागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आसामाव इलेक्सन सफैनाय लोगो लोगोनो बिजेपि पार्टिया बिटिसिनि तामुलपुर जिल्लायाव 150 कौटि रांनि प्रजेक्टफोरखौ लन्च खालामफैदों। बेनि मादाव तामुलपुराव गोदानहै गंसे डिग्रि कलेज बानायनो अन्थाइ खाम्फा मैया गायसनबाय आरो लोगोसे तामुलपुराव रेलवे अभारब्रिज लामा बानायनोबो अन्थाइ खाम्फा मैया गायसनबाय होननानै जोङो जयन्त माला बरुवा बिथांनि खुगानिफ्राय जों खोनानो मोन्दों। मैया आइसिसि मेन्स टि20 वर्ल्ड काप फाइनेल खेलाया इन्डिया आरो निउजिलेन्डनि गेजेराव जानानै थांबाय। बे फाइनेल खेलायाव इन्डियानि क्रिकेट टीमा फार्स्ट बेटिं खालामनानै 20 अभाराव 255 रान खालामनो हादोंमोन। उनाव निउजिलेन्डआ 159 रानल' खालामनो हायो आरो फाइनेलाव इन्डियाया निउजिलेन्डखौ 96 रानाव फेजेननानै 2026 मायथाइनि टि20 क्रिकेट वर्ल्ड काप टाइटेलखौ देरहानो हाबाय। मैया इन्डियानि सानजु सेमसां बिथाङा 46था बलाव 89 रान खालामनो हादों आरो अभिषेक शर्मा बिथाङा 21था बलाव 52 रान खालामनो हादों। ईशान किशान बिथाङा 25 बलाव 54 रान खालामनो हादों। मैया बे खेलाया गुजरातनि एहमादाबादाव थानाय नरेन्द्र मदि स्टेडियामाव जादोंमोन। इन्डिया हादोरनि क्रिकेट टीमा टि20 क्रिकेट खेलाखौ खेबथाम देरहानो हाबाय। इन्डियानि टीमा 2007 मायथाइयाव बे टि20 वर्ल्ड काप फाइनेल खेलाखौ देरहानो हादोंमोन। 2024आवबो बे टाइटेलखौ देरहानो हादों आरो 2026 मायथाइयावबो बे बारावबो इन्डियानि टीमानो बे टाइटेलखौ देरहानो हाबाय। बे बाराव टि20 वर्ल्ड काप क्रिकेट खेलाखौ फाइनेलाव इन्डियाया देरहानानै 27 कौटि 48 लाख रां मोननो हाबाय आरो जेननाय निउजिलेन्ड टीमा मोननो हादों 14 कौटि 65 लाख रां। मैयानि फाइनेल खेलायाव सानसेयावनो टिकेट फाननानै क्रिकेट खेला होग्राफोरा 120 कौटि रांसो मोननो हादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आमेरिका, इरान आरो लोगोसे इजराइलजों जानाय दावहायाव इराननि सुप्रिम लिडार आयतुल्लाह आली खामिनाइ बिथांखौ गावथारनायनि उनाव इरान हादोराव गोदान सुप्रिम लिडार मैया सायख'नाय जाबाय। आयतुल्लाह आली खामिनाइ बिथांनि फिसाला मस्ताबा। खामिनाय बिथांखौ इराननि सुप्रिम लिडार सायख'नाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बिथांखौ लानानै आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प बिथाङा बुंदोंदि इराननि गोदान सुप्रिम लिडारा बारा गोबाव लास्टिं होनाय नङा होननानै आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प बिथाङा बुंदों। आमेरिकानि एप्रुभेल लायाब्ला बे गोदान सुप्रिम लिडाराबो बारा गोबाव लास्टिं होनाय नङा होननानै डनाल्ड ट्राम्प बिथाङा बुंदों। गोदान लिडारखौबो इजराइला गावथारगोन होननानै बुंदों। माने इरान हादोराव जायनो गोदान सुप्रिम लिडार जागोन, बिथांखौनो गावथारनाय जागोन होननानै इजराइलनि सरकारा वार्निं हरदों। इजराइल सरकारा आयतला आलि खामिनाय बिथांनि फिसालाखौबो गावथारगोन नामा, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै। हिजबुल्ला आफादा इजराइलनि हेलिकप्टारखौ मैया गावख्लायबाय। इरानाव दावहा जानायनि 9 साननि गेजेरावनो इराननि 1 लाखसो सुबुंफोरा इरानखौ नागारबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो गोबाङानो गिनानै दा गुबुन गुबुन जायगाफोराव खारखोमाना दंहैयो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। इराना मैया साउदि आरबियायावबो मिसाइल गावहरदों, जायनि जाहोनाव इन्डियानि सासे सुबुङा थैनो गोनां जाबाय आरो गोबाङानो जखमबो जादों। दिनै आसामनि खायफा जायगाफोराव अखा फैनायनि 80% चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो खायफा जायगाफोराव दिनै क्लाउडि जानो हागौ होननानैबो जोङो मिथिनो मोन्दों। फैगौ बिस्थिबार खालिबो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव अखा फैनो हागौ होननानै बोथोर बिगियानिफोरा फोरमायदों। जोबनायाव मोनसे गिदिर आपडेट लानानै फैदों। बिहाराव सासे मुस्लिम आइजोखौ बुसे बुनानै जबरदस्ति हासुदै लोंहोदों, जायनि जाहोनाव मुस्लिम आइजोआ थैनो गोनां जाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बे जाथाया बिहाराव थानाय माधुबानि ओनसोलाव जादों। बुथारजानाय आइजोनि मुङा रसान खातुनमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला मुस्लिम आइजोआ बिहारनि गामिनि हेड, जायखौ प्राधान होननानै बुंनाय जायो, बिथांनि न'आव थांदोंमोन। प्राधान कुमारि देबि बिथांनि न'आव थांनानै हानि समायसाखौ लानानै फोरमायहैदोंमोन। बेबायदि फोरमायहैनायाव एबा बुंबाय थानायाव प्राधानाबो रागा जोंदों आरो प्राधाननि हौवा आरो फिसालायाबो रागा जोंनानै मुस्लिम आइजोखौ औवाजों बुदों, जायनि जाहोनाव आइजोआ हायाव गोग्लैयो। आइजोनि खर', खोमाफोराव जोना होदों आरो बुदों आरो लोगोसे आइजोनि आखाइखौबो खानानै बिथांमोना बुदों। आइजोआ गोबां बुजानायनि जाहोनाव आइजोनि खोमानिफ्राय थै ओंखारदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बे समाव बिथाङा फास्टिंआव दङमोन। बुसे बुजानानै आइजोआ दै गांनायाव दै लोंनो बिथांमोननिफ्राय बिदोंमोन। दै लोंनो बिनायाव मानसिनि हासुदैखौनो आइजोनो लोंहोदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बे जाथाया 25 फेब्रुवारि खालार खालिनो जादोंमोन। नाथाय बिथांखौ पाटनानि मोनसे हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामबाय थादोंमोन आरो आइजोखौ मैया थैबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। प्राधाननि फिसाला मागनु सिं बिथांखौ एरेस्ट खालामबाय। मुस्लिम आइजोखौ प्राधाननि न'खरजों लोगोसे प्राधाननि न'खरनि जानायफोराबो बुदों, नाथाय पुलिसा सासेल' सुबुंखौ एरेस्ट खालामनो हादों। बेखौ लानानै बिहारनि मुस्लिमफ्रा जास्टिस नागिरदों। भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.